खुलुमबाय, आं खिलिखां ब्रह्म, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 26 मे 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेसनेल पेपार एयारप्लेन डे महरै फालिनाय जायो। नेसनेल पेपार एयारप्लेन डेआ मोनसे मावख'आरि नङै फालिनाय सान, जायखौ बोसोरफ्रोमबो 26 मेयाव जुथाइ रायजो आमेरिकायाव एर'नटिकेल फुथुलाखौ गोसोखांनो थाखाय फालिनाय जायो। नेसनेल पेपार एयारप्लेन डे फालिथायाव सरासनस्रायै समाजारि जुथुमफोर थायो, जेराव बाहागो लागिरिफ्रा लेखा बिलाइनि बिरखंफोर बानायनो आरो बिरहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ Georgia independence day, Guyana independence day आरो जेनेरेल प्रेयार डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्दाब दा बड' किटसेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अर्दाब दा बड' किटसेन हटेलाव साहा, coffee, ice cream, fast food, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्दाब दा बड' किटसेन हटेलाव जानो हागोन। अर्दाब दा बड' किटसेन हटेला दिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अर्दाब दा बड' किटसेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अर्दाब दा बड' किटसेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।